आङो BPF आव थांदोंब्लाबो आङो थांनाय बारावहाय BPF जों आंजों बारसि लांफायाखै बे जाहैबाय मोनसे टेम्परारि आरो नोंसिना जाहैबाय प्रश्नआनो एसे गुलमाल दं आं BPF खौ नागाराखै BPF आ आंखौ नाङा होननानै बुंदों इमानुएल मोसाहारिया फेक्टर नङा होननानै बुंदों आरो दानि जायनाखि स्पिकार बे प्रेस मिट लिंदोंमोन आसाम माने प्रतिदिनाव ओंखारदों आरो बेखौहाय रिएक्सन होनानै बे जाहैबाय बे मानसिनि व्यक्तिगत मतामत नङा होननानै सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय बै समाव बुंफिननाय जायाखै आरो बोसोरसेबो नाजाबाय थादोंमोन रिहन दैमारिया जे पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारिया ओंखारलांबा बोरै जानांगौ होननानै आरो खिन्थु जोबनायाथ' बिदिनो जाहैबाय बेनिखायनो आंथ' UPP आव थांनो हाया बेनिखायनो आङो फर टाइम बिं आरो BJP आव थांनानै थाहैबाय बेनो आरो खोथाया दिनै नोंथाङा बेसेबांसो मानसि लानानै आंना जाहैबाय दिनै 25 जन आरो इसिबां जोंहा जयनिं प्रग्राम आङो BPF आव थांदोंब्लाबो आङो थांनाय बारावहाय BPF जों आंजों बारसि लांफायाखै बे जाहैबाय मोनसे टेम्परारि आरो लांफायाखै बे मानसिफ्रा BPF आवनो दङ आरो दिनै BPF खौनो खालामगोन बे हिसाबै आङो 25 जन जगदान खालामगोना जाहैबाय दिनै UPPL नि भाइस प्रेसिडेन्ट दङ जिल्लानि किसान मर्चानि सानै दङ उपसभापति बिदिनो आसुनिफ्राय बावैसो बिथांमोनखौ रिटायार लानाय बिथांमोना आंजों फैफादों आरो बे आरो ओमफ्राय जोंहा सासे डक्टराबो दुमनि डक्टराबो BPF आव जइन खालामगोन होननानै आंजों लोगोसे फैफादों 25 जन आरो बाद बाखि दिनै बिश्वजित दैमारिजों जमायै दासिम 20 जन मानसियाल' BJP हाबदों 20 जननि बिथोराव साब्रैखौ गारबोनानै बाद बाखि आंजों दिनै जगदान खालामनो फैदों आरो बिनि गेजेराव बिमल बसुमतारी होननाय सासेनि नेतृत्वआव बे आरो फैबाय थानाय समाव स्पष्ट जोङो रायजोनि गेजेराव हाबदों आरो BPF आ आरोबाव सार्टिफिकेट रावनिफ्रायबो नाङा 17 इयार्सआव हाग्रामा महिला जि मावदों जों जि धरनै मावबोदों दाथ' रायजोफ्रा बै समाव गाज्रि होननानै बुंदोंमोन दाथ' नै 3 बोसोराव नुबाय आरो पलिटिक्सआव उमुक मोजां उमुक गाज्रि गैया उमुगा एसे गाज्रि उमुगा एखेबारे गाज्रिथार उमुगा एसे मोजांसो बिदि आरो बिदि हिसाबै जों दा BPF हिसाबै तुलनामूलक भाबे BPF आ साबसिन होननानै बुंदों आरो दा कारण रायनोबो नों मोनो नोंदो UPL ना सोर रायजायो फालाय नों नुवा चिफखौबो नोङो सब समाय मोना मा मोनसे मिटिं जिरायहां जाबानो माबा दिल्लीनिफ्राय फन फैदों होननानै ब्लड थांलायबाय नंगौ नङा प्रमद बर' सरकारनि सायाव बेथ' फुरा मा जाहैबाय प्रमद बर'नि मुल बिसया जाहैबाय बेहाथ' 2014 सनाव एक्सपार्ट कमिटि मोनसे दादोंमोन पिल्लाइ कमिटिमोन आरो बे वान मेन एक्सपार्ट कमिटि बे कमिटिखौ होबथानायानो जाहैबाय बयनिख्रुइ देरसिन भुल एबसुनि आरो प्रमद बर'नि बिनि रिपर्टआ ओंखारोमोनब्ला BTC आव मा उसुबिदा दं मा शर्टफल्सफोर दङ बेखौ मिट आप खालामनो थाखाय पिल्लाइ कमिटिया गावनो होम मिनिस्टार सेक्रेटारि होम हिसाबै आरो बै समाव एकर्डआव थादों हिसाबै आरो प्रेक्टिकेलि BTC सालायनायाव मा उसुबिदा मोन्दों बेखौ गासैबो सुस्रांजोबनानै मोनसे बिराद मोजां मोनसे रिपर्ट खालामगौमोन आरो बे रिपर्टखौ बेसिसखौ निर्भर खालामनानै दिनै जुदि BTR एकर्डआ जायोमोनबा रावबो सोमावनो हालामोन नाथाय बेथ' संबिधाननि मोनसे रिकगनाइज बा एप्रुभेल BTRबो नङा बे जाहैबाय मेम'रेन्डाम मोनसे बे जाहैबाय मा होनना बुंनो थाङोबा बे मोनसे रिजलिउसन लिरनाय बे रोखोम आरो बेनिखायनो बेथ' सोरखौ प्रेसार होनो बिलाय आरो बिनि कुनु एकर्ड इमप्लिमेन्टेसन आलोचनायावबो जों एजेन्ट माबाबो नुवा बे रोखोम आरो थांनाय मेनिफेस्ट'आव नोंथांनाव नायबानो जाबाय BTC नि समाव रेभिनिउ जेनेरेसन खालामदोंमोन 256 crore थांनाय मेनिफेस्ट'आव बुंदों जे जोङो 1 crore रेभिनिउ जेनेरेट खालामनो थाखाय नाजागोन अबा बेल' नङा जोङो बोसोरसेनि उनाव लेन्ड पलिसि बानायगोन आरो 2019 नि आसामाव लेन्ड पलिसि सोलिगासिनो दं नंगौना नङा नों BTR हिसाबै नों दासो लेन्ड पलिसि बानायनो नागिरदों बे खोथा सोंनाय फैयो आरो जों बेखौ नायनानै बे गावनि माथाखौ बाहायाखै गुबुना जाय डिक्टेसन होदों बेखौसो मावबाय थादों अब्ला बियो एजेन्ट हिसाबै मावदों आरो बियो बे बिथांजों कन्टेक्टआव दा गैया आरो बिथांनि मतामतखौबो जोंनि निउस मिडियाआव आं नुवाखै वान साइड प्ले खालामगासिनो दं बिथांनिफ्राय रिएक्सन जुदि मिडिया लायोमोनबा जों बुंनो हागौमोन आरो दा बेनिखायनो बिथांनि भइस नङाबो जानो हागौ कारन बिनि डाइरेक्टलि मिडिया बुंनाय आं खोनायाखै आरो बेनिखायनो आं बिनि सायाव कमेन्ट